जिस्निथि बड'लेण्ड मुंख्लं आइजो जोलुर देरहासार बान्था बादायनाया दिनै थुंगेबाय। उदालगुरि जिल्ला बेरगाव दख'रा एबसु आरो भेरगाव गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव जिस्निथि जोलुर बादायनायनि जोबथा बादायनायखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो गेलेयो आसाम राइफल एफसि भार्सेस कार्बि आंलं एफसिनि गेजेराव। जोबथा बादायनायाव कार्बि आंलं एफसिआ 0-0 आरो आसाम राइफल एफसि 0-4 थामहिनबा 4 गलाव आसाम राइफल एफसिआ चेम्पियन जायो। हाबाफारि बादियै गोजोन खौसेथि सान्थिनि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोनाय, मोसानाय, मेथाइ खननाय, आलासिफोरखौ मान बावनाय बायदिखौ लाफानाय जायो। मुंख्लंफोरखौ गोसोखांनायजों लोगोसे गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनाय थांखिजों खुंफुंजानाय जिस्निथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायनायनि जोबथा हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआर गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर' एबसुनि आफादगिरि दिपेन बर', इएम निलुत सरगयारि उदालगुरि जिल्ला एबसुनि नेहाथारि बाबुल बर' लोगोसे भेरगाव दख'रानि आफादगिरि नेहाथारि आरो गोबां रायजो राजाफोरा। मोननै गेलेमु हान्जानि गेलेनायजों मेहेरगोनाङै जिस्निथि मुंख्लं जोलुर बादायनाय 2024आ जोबलाङो। भेरगावनि दख'रा एबसुनि बानजायनायाव आरो जोंहा मार्टियार जि फुटबल ट्रफि टुर्नामेन्ट कमिटि दङ, लोगोसे रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन, बिथांमोनखौ आङो बाख्नायगोन जे जिस्निथि बड'लेण्ड मार्टियार आरो बेबो उइमेन फुटबल ट्रफि गासै बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव नायोब्ला भेरगावनि गेलेनाय बादायलायनाया मोनसे एखुथा आरो बे स्पेसियेलि उइमेनखौ प्रमोट खालामनो बिथांमोननि जि स्पर्टिं जि टेलेन्ट बेखौ आवगायनानै बिथांमोननि केरियार दानाय, बिथांमोनखौ एनकारेज होनायनि बे मोनसे दिग आरो बेखायनो बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि आनसलिक जोंनि जिल्लाफोरा मार्टियारनि मुङै गोबां खेला खुंदों। जेन्ट्सनि थाखाय खुंदों, खिन्थु उइमेननि थाखाय स्पेसियेलि भेरगावआ खुंदों। दा जेन्ट्सनि थाखाय खुंनायाबो मोनसे गिदिर बिथिं आरो उइमेननि थाखाय खुंनायाबो मोनसे बे गिदिर बिथिं आरो बेखायनो आं खावलायगोन रायजो राजाफोरा दिनै बेयाव गोबां लोब लोब बाहागो लाफैदों आरो हाजार हाजार नायगिरिफ्रा बेयाव नायफैनायानो बेनि मोनसे प्रमान जे बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङै जि मोनसे जोंनि जि श्रद्धा, जोंनि जि मोनसे मान, बिथांमोननि बावसोमनायनि फारसे जोंनि जे मोनसे जुगामि खालामनाय, गोजोर खालामनायनि, बिथांमोननि सिमांखौ मोगथाङाव जाफुंसार होनायनि जि मोनसे जोंनि इनिसियेटिभ, बेखौ बयबो मदद होफैदों आरो बेखायनो आङो भेरगावनि बे गेलेनाय बादायलायनायखौ आङो स्पेसियेलि थेंक्स होदों आरो बे बिथिङाव गेलेनायखौ खुंनो थाखाय कमिटिया गोबां थाखा फैसा रां खरसा खालामो। बिनि गेजेरजों समाज आरो हारियाव खौसेथि, अनलायनाय, बिदा फंबाय सानलायनाय, गोजोन सान्थिया बांदों आरो स्पर्ट्स जि मोनसे जोंनि जि मोनसे सिजन आरो स्पर्ट्सआ बर' हारिनि मोनसे जोनोमजों फैफानाय मोनसे गेलेनाय आरो बेखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो थाखाय जोंनि जि बे इनिसियेटिभ, ग्रासरुट लेभेलनि, ग्राउन्ड लेभेलनि जि इनिसियेटिभ, बे जथेस्थ' अरिहना होदों, जायनि थाखाय जों नेसनेल लेभेलाव, इन्टारनेसनेल लेभेलाव प्लेयार्सफोर दिनै मोननो हादों। दा बेखायनो जोंनि मावनाय, जोंनि नाजानाय, जोंनि बावसोमनाया ओरैनो थाङाखै। मुंख्लंफोरनि बेसेनखौ जोङो मर्यादापुर्ण भाबै मोनसे स्थान होदों आरो बे नाजानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि टेलेन्ट इयुथफोरखौ स्कप आरो बिथांमोनखौ आवगायलांनायनि थाखाय मोनसे जोङो बेबस्था खालामनानै होदों। आं बेखायनो भेरगाव आनसलिक एबसुखौ धन्यबाद होदों। थेंक इउ। बुलुरनिबो एकाडेमि गैया, खिन्थु बिनि बुलुरनि नामाव, फुटबलनि नामाव खिन्थु गोबां खरसा खालामनाय जायो। बे एकाडेमिखौ खुलिनो थाखाय माबाफोर बर' गोजोन गोरोबथा, बिटिआर गोरोबथानि गेजेरजों फुटबल एकाडेमि जानो गोनां दङ, स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानो गोनां दङ आरो जोंहा माखासे इनिसियेटिभ माने भारत सरकार, आसाम सरकार बा बिटिआर काउन्सिला दिनै लादों। जुदि जोंनियाव इनफ्रास्ट्राक्चारनि जि डेभेलपमेन्ट, वेल इकुइप जिखिनि जोंनो स्टेडियाम नांगौ आरो बेयाव एकाडेमिनि जि मोनसे इनिसियेटिभ, बेखौ जों जुदि फैगोन 3-5 बोसोरनि गेजेराव प्रपारलि जों जुदि लानो हायोब्ला थारैनो एकाडेमियाव जेनेरेसन टु जेनेरेसन जेरैबायदि स्कुल गोयिं स्टुडेन्टआ माने थाखोसेनि उनाव क्लास 10 आनजाद होयो, क्लास 12 होयो, बिनि उनाव डिग्री इउनिभार्सिटि मोनो बा नोङो मेडिकेल इन्जिनियारिंआव थाङो, एकाडेमियावबो स्कुल
लिंक जिखिनि बिसोरनि जि फरायनाय दङ बेखौ खालामसे खालामनानै स्पर्ट्सखौ मोनसे फर्मेल इडुकेसन टाइप बा फर्मेल मोनसे सिस्टेमाव बिसोरो लाइफ लं सोलोंनानै गावनि केरियार दानो हानायनि स्कपखौ मोनगोन दा बेखायनो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि गोनांथि दङ आरो बेखौ मावफुंनांगौनि बेलायाव सरकारा रल दङ रेसपन्सिबिलिटि दङ जोङो गोख्रैनो जायफोरा दिनै सरकाराव दङ काउन्सिलाव स्टेटआव आरो नेसनेल लेभेलाव बिथांमोनखौ खावलायदों जे बे इनिशिएटिभखौ गोख्रैनो मावफुंनांगौ